चिंगा जों नोंखौ जेबो खालामा निजेराखौ जोंनो मोजाङै गथायहर आयेन बिदिब्ला बबे हिनजाव हमगोन बिसोरखौ हगारना लांनो नोंसोर आयेनखौ आंनो हिनजाव हमगोन जायजों सोमोन्दोआ मोजां जागोन बेखौ साननानैसो नों देरहा रायहोदों साननैसो सिगांसो मिनि खुसियै दंमोन जोंनि जिउआ नाथाय दिनै न'खर गैजायै बायदिसो जानांबाय इसोरा नाहरोब्ला सानसे गासिबो जाफुंजोबगोन आं गिनाय मोनो नोंजों थानाय बै समखौ मोनफिनगोन ना मोनफिना होनना मेगनाव मोदै गयो दुखुजों बायग्लियो नोंखौ गोसोखांनानै आङो हारसिङै गोरबोआव जायगा दङ नोंनि थाखाय दाबो अनजालि